दिनैहाय हिन्जावसानि गोथै सह'आव बोखांनाय आरो मा जाथिमोन, माब्रै जामारनाय, सोर बुथारनाय, मानि थाखाय थारायबारियाव फबहैखो दुब्लिबारि गेजेराव, मानो बबे जायगायाव, गोबांनि गोबां सोंलु आरो कुइसन। गोबाङा भिडिअफोरखौ नायजोबाखै, गोबाङा नायजोबदों, बेखायनो नायजोबग्राफ्रा खनसेयावनो बुजिदों। थ' बेखायनो नैबे भिडिअनि गेजेरजों फुल इनफरमेसन बा मिथिनो गोनांफोरखौहाय नोंथांमोना मिथिगोन होननानै आं सानो। बे समाव फिन खेबसेबाव गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनायजों लोगोसे गोजोन हामग्लायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। जाथाया बोरै जादों, माब्रै मार, बेखौ आं फुल डिटेल्स होलांजोबगोन। लकेसना जाहैबाय बिटिसि बा बिटिआर होननानै लिरो जाय बेनि सिङाव थानाय चिरां जिल्लानि सिङाव हाग्रामा ब्रिजनि साहा आरो सानजाहा आरो साहाबाव मस्ट प्रबेबलि आमगुरिनि सिङावनो गोलैदों बियो। दा बेवहाय जायगाखौ गोबां कनफिउस जाबाय, सोरबा बुंबाय बिजनि, सोरबा मैयानो खौरां मोननानै हुलुस थुलुस। ओमफ्राय जाथाया जादों बर' न'खरनिफ्राय बा बर' हौवा गोबां निउसाव दामबाय, गोबाङा निउसखौ नुखाबायबो जानांगौ। दा मा खालामलायखो, जोङो मा खालामबाय, देरहासार ब्रादाराबो दंफैखायोमोन। आं ओरै खोलाहा लांबाय, क'क्राझारनिफ्राय बासुगाव जन खारजि बिथांखौ दिखांबाय, बिनिफ्राय सापागुरियाव अफ्रि दैमारि बिथांखौ दिखांबाय आरो सोमदोन बरगयारि बिथाङाबो ओरै साहानिफ्राय फैबाय आरो माखासे जोंनि टिम गासैबो। दानिया माला जावखांगोन, माब्रै, बेखायनो आं मा सानबाय, आंहाथ' सासे सिनायनाय मोजां सार दं, बै जाहैबाय आइसि। बे सिगां बिजनियावमोन, बिजनिनिफ्राय बियो दा आमगुरियाव फैबाय बिदि खोनादों आं। दा बेखौ आं बे सारखौ कल खालामबाय, आं कल खालामनानै सार बिदि घटनानो बबेखिनियाव जादों नों मिथियो नामा, नोंथ' बिजनियाव दंमोन। बुंबाय आंबो थांनो रेडि जादों, दङ बेबायदि। ओमफ्राय अब्ला जोंबो थांगासिनो सार, बबेसिम मोनखो, जोङो सापागुरि बारबाय। दे आं नेनोसै, फै जाबाय, नेबाय थाबाय बिथाङा, जों लेट जालांबाय, लासै लासै थांबायना, मानसि थिखांलांबावबाय जों। ओमफ्राय नेयै थाङै माने जोङो हाग्रामा ब्रिज बारलाङा ओरै थाङै सानजाहा थाङोब्ला जोङो मोनहैबाय जायगाखौ। सारा दङ गावसिनि टिमजों लोगोसे, सारा गाइड खालामलांनाय बायदि लांबाय, थांबाय जोङो। थाङोब्ला नुहैबाय दुब्लि गेजेरावहाय जे जाथाय जानाय, बे गथ'खौ फबनानै दोनदों जाय प्रेगनेन्टमोन। बे दा जाथाया बोरै जादों, बे जोंनि बाथ्रा बुंनाय नङा, बा गामिनि मानसि बर'आनो हक गुबुनानो हक फोरमायनाय। बे जाहैबाय सासे फोरोंगिरि दंमोन बर', बियो जब मावो बा फोरोंगिरि जब। बेनाव बे दंमोन जेब्ला बे टाइमाव बे प्रेगनेन्ट जानानै, बे आंनि बाथ्रा बुंनाय नङा, बेखौ मेजिस्ट्रेटआबो बुंदों। मेजिस्ट्रेटखौबो नेबाय जोङो, सहैनानै मेजिस्ट्रेट फैबाय। मेजिस्ट्रेटआ फोरमायनाय बायदिब्ला आंबो खोनानो मोन्दों 20 बोसोर बैसोनि होन्दों मेजिस्ट्रेटआ। नाथाय बेसेबां सैथो बे रिपर्टआ ओंखारहैजोबगोन। दा नेयै डक्टरखौबो नेबाय थाबावबाय, डक्टराबो फैया, डक्टरबो नांगौ जाहैबाय। मेजिस्ट्रेटआबो बेसेबांबा गोबाव नेबाय, जोंबो 2 आवार्ससो नेबाय। जों ओंखाम गैया दै गैया, फुङावनो ओंखारलांखादों नालाय। ओमफ्राय ओंखामबो गैया, दैबो गैया, खाथियावबो दखानफोरबो गैया, एथ' दुब्लिबारि थारायबारि गोजा। ओमफ्राय नेबाय फुरा बिराद गोबावनि उनावसो डक्टर फैबाय। ओमफ्राय जावखांनायनि अर्डार होबाय। डलि सारा बुंबाय, आइसिया फैनांला दे, मोनामगोन। ओमफ्राय खेबना बेफ्रावहाय मेजिस्ट्रेटनि पारमिसन मोनांगौ नालाय, थाङासै जों साइडआव थाबाय। मोनामनाय मोनगोन साना थाबायबाय, जों जावखांनानै लाबोबाय। दा घटनाया जाहैबाय, बै बर'नाव थायोमोन बियो, बे समाव प्रेगनेन्ट जानानै बोरै बाव फबहैखो गोबां सोंलु खालामदों, सोर बोरै बुथारखो। दा प्रेगनेन्टआ 8 मान्थनि गोरबोआव दंमोन नालाय बेहा, बे गथ'हा, हिन्जावसाया। दा बेखौहाय लाबोखादोंमोनबो जाहैदों डक्टरनाव। दा डक्टरनाव लाबोनाय समावहाय हायासै, ओरैनिफ्राय ओरै रेफार खालामबाय, ओरैनिफ्राय ओरै रेफार खालामबाय। लास्टआव थैबाय। थैनायनि गोथै सह'खौ लांबाय न'खरनिया। आं बुंनाय नङा, बे आं दहाय बै मोनसे चेनेलाव भिडिअ होदों, बावहाय फोरमायनाय दं जे गामियाव बिदि नियम दं बिस्रा,
सुवा जानाय बायदिखौ गोथै बारि जेराव फबो बा सावो बिसोरजों दोनफाया। बेखायनो न'निनो हा खलबसे दंमोन आं बेयाव थाराय बारि दै थाग्रा बेवहाय जुफब फबहैबाय। दा गोबावथ' जाबायानोमोन 3 ना 4 होनोमोनलाय जिखुनु जादों दिनै 9 थारिखसिम 6 दिनसो जाबाय। अब्ला बे डेड बडिया सानना नायदो नोंथांमोना माबायदि जागोन बे गोथै सहआ। बोखानानै लाबोबाय दा पस्टमर्टमनि थाखाय लांदों। दा गामिनि मानसिफ्रा अजद दैखांदों जे बै बर' मास्टारानो बिनियावनो दंमोन बेनियावनो बिदि जादों। नंगौ नङा बेफोरो गासैबो तदन्त माबायाव ओंखारजोबगोन रिपर्टआव DNA टेस्ट खालामनाय बाय'प्सिनो माबा माबि प्रसेस दङ टाइम लायो। दा बिनि थाखाय लांबाय आरो गोबाङा बुंदोंमोन उमुक पार्टिजों जों पार्टिनि हिसाबै जेबो बुङासै खौरां जि मोनबाय देखायनांगौ देखायबाय बेबायदि जाथाया बिराद सिरियास आरोना। जुदि बियो थारैनो मोजां इनभेस्टिगेसन जानानै सैथोखौ बरनहैथारोब्ला जाय बिदि खालामदों माने जिउ जोबजासे साजा गोथाङैनो गोथै बेबायदिखासै। थ' बेबायदि जाथाय जादों आरोना। बिनि गेजेरावनो आं मोनसे बाथ्राखौ बुंनोसै मोनसेखौबो सोंदोंमोन आं बर' नामा जायखौ खालामदों होननानै जिनाहारि खालामनानै प्रेगनेन्ट खालामनानै बेबायदि दिनैनि दिनाव गोथै महर बेखौ बर' टिचारखौनो बुंदों गोबाङा। बे जोंनि बुंनाय बाथ्रा नङा गोबाङा निउसाव बुंबाय। ओमफ्राय गथ'आ जाहैबाय आदिबासि मोनदां सावथालथ' नङा बिसोर आदिबासि खामानि मावनो थाहैयोमोन बेबायदि। थ' आदिबासि हक सोरबा बर' बांगाल हक जिउआथ' जिउ जों बयबो मानसि जुदि पजिटिभ वे सानोब्ला गाव गावनि धोरोमखौ जायफ्रा फोथायो बेबायदि। मोनसे बाथ्रा बुंबावनांगौ बेनो गोबां कमेन्ट हरदों बा हरो सापर्ट खालाम माबा माबि नोंगौ बयबो लुबैयो सापर्ट खालामजानो चेनेल जायफ्रा इउटुबार जानो गोसो मस्ट वेलकाम जा अपेन प्लेटफर्म। नाथाय नै जों ओरै थाङो नट एन इजि बर' रावजों इउटुबार जानाया। जों गावनि थाखा फैसा गारनानै जों रावनिफ्रायबो माबा मोनदेरगोन मागोन साननानै थाङा थाव सोयो थाङो बेरायो मामुलि नङा। गारि फिसिनाय मेनटेनेन्स खालामनाय बेरायनाय जानाय जायफ्रा सानो इउटुबारफ्रा बिराद फैसा मोनो जानायनानै नाय टेस्टिं खालाम अब्ला बुजिगोन थारैनो माबायदि मार नट एन इजि। बेखायनो जाय जेखौ मोजां मोनो माव नाथाय सोरखौबा नुनानै सोरबा बुंबानो जे बिदि फैसा मोनो बिदि नट लाइक देट। बे आरो बैसोरनि थाखाय जायफ्रा कमेन्टआव हरबाय थायो आं बिसोरनि थाखाय बुंबाय। दा जाथाया नै बेबायदि बिराद सिरियास इस्यु जादों। ओमफ्राय दा जोङो बिदाय लाबोबाय पुलिसफोरजोंबो माजोंबो माखासे बाइट लानाय मानाय बै मोनसे चेनेलावबो होदों बावबो होदों दहायनियाव जायफ्रा नुवाखै आरो जायफ्रा सोंबाय थादोंमोन जाहाथे बिसोरबो मिथियो फुल डिटेल्सखौ नैबे भिडिअनि गेजेरजों आं सानो नोंथांमोना क्लियार आउट जाबाय शेयार खालामनो हागोन। आं बारा गोबाव खालामलिया थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल।